संदान सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। बाक्सा जिल्लानि बागानपारा ओनसोलनिफ्राय बे बोसोराव हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां संदान सावथुननि शुटिंखौ बागानपारा आन्सलिक बाथौ मन्दिराव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बावथाय बावनायनि गेजेरजों शुटिंखौ बेखेवबाय। लोगोसे संदान सावथुननि शुटिं बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों मुसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि बाबुल बसुमतारीजों लोगोसे फोरोंगिरि लकेन स्वर्गियारि बिथांमोना। बे संदान सावथुननि शुटिंआव रातुल ब्रह्मनि प्रडिउस खालामनाय स्टोरी स्क्रिप्टखौ लिरदोंमोन जतीन्द्रनाथ बर'आ आरो दिथागिरि महरै दिथा होगोन अमा राजा दशरथआ। आरो बे संदान सावथुनाव गाहायै फाव खालामगोन मुंदांखा फावखुंगुर दिनेश बसुमतारी, सोरां ब्रह्म, मिजिं सोरां बर', अनसुमै बर', प्रिया बसुमतारी, हिरामणि बर', लोगोसे माखासे महरगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। लोगोसे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो बे संदान सावथुनखौ नुनो मोनगोन होननाबो मिथिनो मोनो। गोजोनथाव मोनसे खौरां मुसलपुर जिल्लानि गेजेराव दिनै बागानपारायाव रातुल आरो सनेस्वर बिथां प्रडिउसारमोननि नाजानायाव गांसे सावथुन सेबखांजानो थांगासिनो दङ। बे सावथुननि मुङानो जाबाय संदान, जायखौ लिरदों गोदोनिनो मुंदांखा थुनफावथाय आरो ड्रामा लिरगिरि जतीन्द्रनाथ बर' बिथाङा लिरदों आरो बेखौ डाइरेक्सन खालामगोन दशरथ बर'आ, जाय अलरेडि माखासे फिल्म खालामखांबाय। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे मुसलपुर ओनसोलाव मोनसेबो फिल्म शुटिं जाथ'वाखैमोन, नाथाय बेयो गिबि। आरो बे बागानपारा ओनसोलनि जिखिनि प्रडिउसार आरो डाइरेक्टर बेखौ साहस खालामदों बे सावथुनखौ खालामनो बा मावनो बा दिहुननो, बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनि साबायखर हरदों। ओरैबो देग्लाय बोसोराव थांनाय समफोरनिख्रुइ खोब खम फिल्म शुटिं जागासिनो दं। देग्लाय 10निबो खम फिल्मा प्रडाक्सन जागोन। बेनि गेजेराव बे मोनसे संदान फिल्माबो दिनै लिस्टआव फैबाय। बेनि थाखायनो आं जायगानि जानानै बा मुसलपुर जिल्लानिबो जानानै आरो सेन्ट्रेल कमिटिनि बिसानि नेहाथारि जानानै आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जाबाय। जाहाथे बिथांमोननि बे सावथुना साक्सेस जायो, बेखौबो आं गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आं साक्सेस जानायखौ हास्थायनाय जाबाय। देग्लाय बोसोरा क'क्राझार चिरांनिफ्राय दं मोननैसो आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो दं, ओमफ्राय गहपुर आरो लखिमपुर बेनिफ्राय दं। 7-8टासो सावथुन दा माने शुटिं जागासिनो दं आरो देग्लाय बोसोराव। बे बिश्वकर्मा बा परि दुर्गा फुजानि सिगां दिहुनजाहैगोन। जोंहा थांनाय समफोराव जेसेबां सावथुन ओंखारोमोन एसेबां मार्केटनि आसलते जोंनि जायगा नङा। बर' नायग्राफोरा, जोंनि बर' समाजनि जिखिनि नायग्रा दं, बे नायग्रानि गेजेराव जेसेबांनो फिल्म ओंखारगोन एसेबांनो लस जागोन, जेसेबांनो खम ओंखारगोन एसेबांनो लाब जागोन। बे मोनसे डिमान्ड आरो साप्लाइनि बाथ्रा थाहैयो। स' जिखिनि मोजां फिल्म बेखिनियाव गोबां रां खामायदों आरो जिखिनि गाज्रि फिल्म ओंखारदों बेखिनिया लस जादों। बेखायनो बे गाज्रि फिल्म खालामग्रा बा बेबायदि एसे खम कुवालिटिनि फिल्म खालामग्रा बे प्रडाक्सन खिनिया प्राय फिल्म दिहुननो गारबाय आरो खमायलांबाय। जिहेतु दा मोनसे बिग बाजेटनि मोनसे कम्पिटिसन फैदों। बिग बाजेट होनब्लासो माने मोनसे पपुलारिटि फैयो आरो बे मानसिफोराबो नायनो हास्थायो, कमिटिफोराबो लांनो साहस खालामो। बेनि थाखायनो बे क्वान्टिटिया खमायबोदों आरो क्वालिटिया बांलांदों होननानै जों सानो। गिबियावनो बयनिसिमबो आं खुलुमनायखौ बावहरो रायजो राजा नोंथांमोननिसिम। दिनै जिहेतु जोंनि गोदान बे बोसोरनि गोदान सावथुन संदान बेनि बेखेवनाय सान, एक्साइटेडआथ' बिराद एक्साइटेड आरो बेनो आंनि देग्लायनि फार्स्ट मुभि। दा बोरै जायो दा आंथ' बुंनो हाथ'नाय नंला, माने दाथ' एक्साइटेड जाना दङ। आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन, मोजां मोनगोन आरो आंनि बायदिबाथ' नोंथांमोना आरो आंनि बे ससियेल मुभिखौथ' नायनो मोजां मोनखायो होननानै आं सानखायो। बेनोसै खुलुमबाय। गिबियावनो मिडियानिसिम गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय आरो गासै भिउवार्सफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा दिनैनि बे समबारनि गोथार सानाव दिनै संदान मोनसे गोदान मुभि बे बोसोरनि थाखाय ओंखारनो नागिरदों। दा दिनै गोदान अपेनिंनि गोथार सान।
दिनैनिफ्रायनो शुटिंआ जागायसिगोन संदान मुभिनि दा दिनैसो जागायगोन जिहेतुके दा आं बांद्रायखौथ' बुंनो हानाय नंलिया माबायदि जागोन माबायदि मागोन माबायदिहाय आंथ' खालामनो हिसाबै संदान स्क्रिप्टखौबो मोजाङै फरायाखै जिहेतुके मोजां जागोन बायदि आं सानदों साननायालाय ससियेल मुभि बेयो ओरैनो गामियारिनि होननानै आं खोनानो मोनदों डाइरेक्टरनिफ्राय दा आं एक्सुवेलि एक्साइटेड मानोना आं बेबायदि फिल्मखौ आं मोजां मोनो खालामनानै गामियारि एबा बेबायदि केरेक्टाराव आं मोजां मोनो आरो बेनिखायनो आं एक्साइटेड माबायदिहाय जायो नोंथांमोना उनाव नुसिगोन उनाव नुनो मोनगोन बे बोसोराव मोनबेसे फिल्म दं नोंथां बे बोसोराव मुभि फिल्म बेनो फार्स्ट ना बे बोसोरनि बे मोनसेयानो नोंथाङा एंगेजथ' थियेटाराव ना ओरैनोथ' थियेटाराव थायो आङो थानाया खिन्थु बे बोसोराव आं एग्रिमेन्ट खालामाखै फ्रियानो दं गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन